Hey guys, welcome back to my channel. दिनै जोङो माइ गायनो थांदों आरो जोंनि गामि खाथियाव ट्रेन लामा खाथियाव आरो बैथिं गायगोन जोङो दा माइखो ओमफ्राय एबार आंनि माइ गायनाया सेकेन्ड टाइम आरो सिगाङाव खनसे आङो माहाय उन्दैयाव गायदोंमोन आरो बेथिंनोमोन दिनै गायनायथिंनो गायदोंमोन आं बै टाइमावबो ओमफ्राय आरो एबार बेयावनो आरो एबार आंनि सेकेन्ड टाइम जाबाय माइ गायनाया ओमफ्राय हायोना हाया नायनोसै माबायदि गायो ओमफ्राय गायनोथ' बहुद एक्साइटेड जाना दं आरो ओमफ्राय बिराद गायनो लुगैसोयोना ओमफ्राय दायो हायोना हाया नायनोसै दालाय बारा सान्दुंबो दुङाखै बार खोलो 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 बारबाय थादों आरो दा बियो जाबाय आबै मामा आनै आब' जों थांदोंमोन आरो गायनो ओमफ्राय माइ गायनायनि सिगां जोङो इयाव फैनानै दसे जफैबाय आरो माने हालेवबाय थादोंमोननो ओमफ्राय गायथ'वाखैमोन नालाय दसे फैनानै जबाय जनानै आनैया खान्थाल लाना फैदोंमोन बेखौ जाबाय आरो ओमफ्राय आबैया 80+ जाबायनो आरो थेवबाबो बिराद स्ट्रं आरो माइ साइ गायनो दाबो हायो आरो आबैया 80+ जालायलायनानैबो दाबो बिराद थाग्रा हैदों आरो माइ साइ गायनो फुनो बिराद हासोयो माइ गायनो थांसै जोङो माइ माइ गायनो थांसैहाय लोगोफोर जल्दि थाबायगनो हायाखै नामा नोंलाय गायनोलाय हागोन ना हाया नोंलाय बोथोरा खिन्थु बिराद मोजां जाबाय गैला बे जोंहा मामा ओमफ्राय आबैनि मोनसे मेम'रि थालांथो होननानै जों भिडिअ'खौ खालामबाय आरो आबैखौ लाबाय आरो आबै आनै मामा आं आब' जमा थांनायाव ना ओमफ्राय इयावनो आबैखौ लाफाखाबाय आरो जों बोथोरा बारसोदो हागोन दे गायनो सान्दुं गोसा जाबाथ' बे सान्दुं माबा खान्थाल जानायखिनिया थांगोन गोलैगोन इयाव गायगोन जोङो माइखौ माइ गायदो एरिनाया बिराद गायसोदो जोंहा सामिनायाबो गायदो आइ जल्दि जल्दि गाय आबैयाबो एरिना बिबैयाबो जल्दि जल्दि गायदों मालाय दे गाय जल्दि जल्दि गायनोसै न ओमफ्राय दायो माइखौ माने गायनानै दसे रेस्ट लाबाय आरो साहा लोंदों आरो इयाव गासैबो जमानो मेंसोबाय आङो हाला खर' गिदिंजोब्बाय ओंखायनो आं इयाव हारसिंनो जना दोनबाय गायबाय थादो बिसोरो माइस खर' गिदिंजोब्बाय आङो गायनो हाला आङो आब'खौ नायबाय थादो दा दसे उनाव आब'आ गायखांबाथाय 12थासोआव थांसै जोङो बिराद सान्दुं गोसा दै फार्स्टआव फुङाव बारा सान्दुं नङामोन ओंखायनो हाय मोनबाय आं गायनो हागोन
सालायनो हाया गारा हारसिं नेबाय थादों बालायलायबाय साइकेल सायाव जनानै फन नायदो र' गैला मिसकल जाबाय मबाइलानो सुइस अफ जाबाय फन नायनो मामानि बाबाया हरनाय बुजानोसै आं हारसिंनो दासो थांनो नागिरदों जोङो आब'खौ दिंखिया खाबावनोसो नागिरोलै गरम आयु सिं साजोब्बाय आंखो नायलाय मोसौनो मा खानादो टिलिं टिलिं गाबलायलायनाय गाजाखा गोमाबाय थादों आं बे मोसौआ ओंखायनो टिलिं खानादो होमबासो मिथिगोन ना जों दाखालि बिथिं थांनाय जालियाव बेयाव आथिं सुनि रइसे Ting thằng Phan Pung, khá là đỉnh kìa. Ây, gọi điểm gì? Ting gì nó này. Ây, ting thằng lên là Phan Pung. Lên Ali. Ây, khá là. Sang过了吗？哎呦，还有真顶起来。哎，这。Balik pada. Iting thang bali pada, iting thang bali pada, iting forest ke, iting dari tu. Iting zing ni, iting thang bazing ni, si datang bali iting bali pada, keren datang bali pada. Thank you so much lagi for the video bersama. Bila gorom nazing dari thang betan sini guys. Mai kita guys bahaya sini. Sampai dari thang betan. Apa sih, Bay? Itu, agak sudah lama. Rindau thang baita ada sebab gezan. Ay, tren lama biting kali pun. Nih dingkia bari. Jadi sanggen. Dingkia halai, menuju dingkia kana, bukan ni ke? Ayo, ikut dingkia nama apa? Sedang hal sedang. Lele, sang sang. Tak lalu orang ni sang sang dingkia. Kam saya geli lagi pun. Itu, agak tu dalam hari kau. Usra, korona nanggung. Thank you so much lagi for ini video bersama. ओमफ्राय जों दायो थांनानै बिराद मेंसोबायमोन ना ओमफ्राय थांनानै दुगैनानै डाइरेक्ट उन्दुखाबाय आरो